गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा राजा लामायाव गारि दिहुननायनि सिगां गोबां बार सानग्रो गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि फैदों नोंथाङा जौ लोंनानै गारि सालायोब्ला 10,000 रां जुरिमाना आरो 6 दाननि जोबथेसालिनि साजा नंगौ जौ लोंनानै गारि सालायनायनि फाइनआ सिगां 1,000 निफ्राय 1,500 सिममोन नाथाय दा 10,000 रां आरो 6 दाननि जोबथेसालियाव फिन खनले आयेनखौ सिफायोब्ला 15,000 रां फाइन एबा 2 बोसोरनि जोबथेसालियाव आरो हेलमेट गानालासे सालायोब्ला 100 रांमोन नाथाय दा बेनि सोलायै 1,000 फाइन आरो 3 दाननि थाखाय लाइसेन्स सिफायनाय सीट बेल्ट गानालासे गारि सालायोब्ला 100 रांमोन नाथाय दा 1,000 फाइन जाबाय गारि सालायनायाव मबाइल बाहायोब्ला सिगां 500 रांमोन नाथाय दा 5,000 रां जाबाय ड्राइभिं लाइसेन्स गैयाजासे गारि सालायोब्ला सिगां 500 रांमोन नाथाय दा 5,000 रां जाबाय साखा खबनै गोनां गारियाव साथाम जाबनानै गारि सालायोब्ला सिगां 100 रांमोन नाथाय दा 1,000 रां जाबाय इन्सुरेन्स फेल जानाय गारिखौ सालायोब्ला 200 निफ्राय 400 रांमोन नाथाय दा 2,000 रां आरो 3 दाननि थाखाय जोबथेसालियाव आरो फिन खनले आयेनखौ सिफायोब्ला 4,000 रां पल्यूशन गैयै गारिखौ सालायोब्ला 1,000 रांमोन नाथाय दा 10,000 फाइन आरो 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव गोबां गोख्रैथियाव गारि सालायोब्ला सिगां 500 रांमोन नाथाय दा 5,000 रां जाबाय हरखाब जाब्रबथाय जानाय गारिफोरनि थाखाय लामा हगारना होआब्ला 1,000 रांमोन नाथाय दा 10,000 रां जाबाय पाब्लिक लामाफोराव गोबां गोख्रैथिजों गारि सालायोब्ला 500 रांमोन नाथाय दा 5,000 रां खालामनाय जाबाय गारिफोराव ओभारलोड जायोब्ला 2,000 रांनिफ्राय 20,000 रां खालामनाय जाबाय सिगनेलखौ सिफायोब्ला 500 रांनिफ्राय 5,000 रां खालामनाय जाबाय थारैनो 18 बोसोर बैसोनि गाहायनि लाइमोनफोरा गारि सालायोब्ला 2,500 रांमोन नाथाय दा 25,000 रांजों लोगोसे 3 बोसोरनि जोबथेसालियाव आरो 1 बोसोरनि थाखाय गारिनि रेबथुमनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे 25 बोसोर बैसोसिम ड्राइभिं लाइसेन्सखौ सिफायनाय जागोन बेनिखायनो नोंथाङा हान्थामेला बिफाननि होनाय नेमखान्थिखौ मानिनानै सोलियाब्ला गिदिर खैफोदाव गोग्लैनांनो हागौ